हेल' लोगोफोर नै न'आव फैदों आङो ओमफ्राय गरम बोथोर सफैबाय नालाय नै जों सायावहा फेन सोलिगासिनो आंनि बिसिनायाव जना दङ मुसारिबो पुरा एकदम सायावहा माबा खालामखाना दोनखादों आरो ना गामियाव फैदों ओमफ्राय जाहानि न'आ पाक्का नङा दे लोगोफोर हानिसो नै आइजें गाले बेराखौ नुहरगासिनो नोंथांमोना पाक्का बानायथ'वाखै आरो ना लासै लासै बानायगोन ओमफ्राय जोंनि गामियावहा मोनसे फिसा हाबा दङ आरो ना लोगोफोर बेयावनो आं हाबायावबो फैबाय जाहाथे फिसालानि स्कुलबो गैथ'वा नालाय रिजाल्ट होथ'वाखै जाहानि फिसालानि बेनिखायनो हाबायाव फैबाय आङो ओमफ्राय आरो बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै शेयार खालामबाय आरो ना हाबानि भिडिअखौ माने हाबाया बारा गिदिर नङाथ' टाक टुक नङा आरो ना ओमफ्राय हिन्जावखा लाबोनाय ओमफ्राय आं बेखौनो देखायलांनो होननानै नोंथांमोनजों भिडिअ बानायबाय आरो ना होमबा आंजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायलांफादों बारा गोलाव भिडिअ बानाया आरो ना एसे सर्टैनो बरधरा खैनाखौ देखायगोन आं नायलांदों होमबा नोंथांमोना ना लोगोफोर हाबानि न'आव फैबाय आरो ना ओमफ्राय साहा लोंनोसै नै बिहामजो जायो खालियानो नै आसि क्लिपिं मारियाखै फालतु कमेन्ट खालामनो सिगाया लाजिसोदो नै मानो मोखां खुबथिखो जा फिसाला जायो आरो ना ओमफ्राय बिहामजो जायो मबाइलखौ इसोरनो लाथ'दो आरो ना भिडिअ बानायनायाव लोगोफोर आङो खैनाखौ खेवबाय खाखैना मोजांथार नुदो दे मा एसेसो खैना गोदान मोजां नुलायदो लोगोफोर आङो भिडिअखौ भइस डाबिंसो होनाय जाबाय आरो ना बेनि रायज्लायनायफोरखौ अरिजिनेलखौ होनाय जायासै मानोना बेयाव हिन्दी गान दामबाय थादोंमोन नालाय कपिराइट जागोन होननानै आङो भइस डाबिं होबाय आरो ना माबाखौ मुट खालामनानै हामा मोननाङा आरो ना नोंथांमोना उपाय गैया नैया लोगोफोर बेनो खैनाया खाम सिफुं नांथारगोन ना
जोंहानि न'निफ्राय थांनोसै आरो ना थांसै नै आब'निनो थांसै दे बरनियानो हापाङा बरदो थाफानाय थांसै आरो दा न'आव थांनोसै